खुलुमखा हायना हाय खापांनि ताकुते बुकुसं जो तो कुबुय ऑफिशियल नायगी तुंगनाय रखनो त्रिपुरा हा असुक नायथक असुक मोसां साइबो साइपाया नायगिबो नायगिपाया ओ चिकन सस्टेरो नो हा बुबाग्राबाय तुइदुल जा अबनि बिसिंगो त्रिपुरा सारकनि कपाल काहाम उं तंमानि जरा ओ त्रिपुरा हाओ कायनि आइडेंटिटी दं कायसा ट्राइबल आइडेंटिटी कल्चर ते कायसा बेंगली आइडेंटिटी कल्चर हिस्ट्री तामो खुजक दं तामो इशू दं ओ कायनि बिसिंगो बाक्साबा सोशल मीडिया नि बिसिंतै ब्लेम खायलायलायमानि जों नगो बाक्साबा सावो ट्राइबल आइडेंटिटी इनजास्टिक उंखा बाक्साबा सावो बेंगली आइडेंटिटी रक त्रिपुरा हाओ हावै न फांगै तंनानि नायगै तंमारो ओ कायनि बिसिंगो सुमुं कोतर त्रिपुरा हानि न फांले साबो त्रिपुरा हानि नायकल फांले साबो हमनो तैयै ओ त्रिपुरा हानि हिस्ट्री इशू ग्राउंड रियलिटी कबै तामो हमनो जों दिनैनि ओ भिडिअ सालायनाय भिडिअ न सयाकारै नायगै तुंदि दिनैनि भिडिअ बेलायके इम्पोर्टेन्ट बेलायके नांगौमानि नरक पाइथाल जरा नायनानै साइटकदि आं कायसानि एगेन्स्ट आं साना थांया आं साना मुसुंगो सिनि त्रिपुरा हास्टेनि ओ हिस्ट्री हुइजाक रकनो दिख्लाय सानानि बागै इंगे खापानि ताकुते बुकुरो 185 हा बुबाग्राबै तुइदुल जा बुबाग्रानि थैबे तुइदुल जा ओ त्रिपुरा हास्टे बसुक नायथक बसुक मोजां बसुक जोंसासा बसुक तंथक थक उंगै तंमानि साकनि आइडेंटिटी साकनि कल्चर साकनि लैंग्वेज ओ जरावो गुबै रूल बाय चले तंमानि जरावो अमा दरक मैतनारदि 1947 नि सिगाङाव जेफ्रु 1947 सफायखा सिनि हा बुबाग्रा ग्रीड विक्रम किशोरमानिको ओ नायथक संसारनो ओ नायथक त्रिपुरा हानो याकारि थांमानि जरावो सिनि महारानी कांचन प्रभा देवी देश तो नायकलान नांनाय बकायसा बुरै बरक बाहायके वान सुकनाय बाहायके डेभलप खायनाय अबनतुयै बिनि बखावो डिसाइड नाखा इंडिया आफ्रुनो 1947 नो yok maman mani sal phiok jak mani sal o joragono sini maharani kanchan prabha devi india by mars ungmani ulo tamo ungkha east pakistan bangladesh ro east pakistan ni bororo india hawo aste hapaika refugee ungai hapaika baksaba sagari krei sanani mai krei nungnani tei krei rang krei no krei omo haiklaiwi jaga hapkha assam मणिपुर त्रिपुरा त्रुक हाफायमानि नुखा हाजार बरक लाख बरक इंडिया हावो हाबै बरकनि बागै केम्स नामरजाखा रिफ्यूजी रकनि बागै सामों खलायजाखा अबनि सिगां ट्राइबल कम्युनिटीज रक बेलायके डेभलप उंगै तंमानि मेजरिटी उंगै तंमानि पपुलेशन गोबां उंगै तंमानि जेफ्रुबक रिफ्यूजी उंगै फायखा अरनि सिमि त्रिपुरा सारकनि पपुलेशन कमेगे थांखा लैंग्वेज चेंज उंखा आइडेंटिटी चेंज उंखा त्रिपुरा हास चेंज उंगै थांखा 1970 1980 ओ जरागनो बेलायके त्रिपुरा सारक जोंजाल बियाल उंगै तंमानि जुगनोगो बाक्साबा नौ खिबिवै माखरमानि बाक्साबा साकनि जिगाना मारमानि गोबां मा सातक पितक खलायजाखा त्रिपुरा सारक ओ जरागो 1970 बाय 1980 नि ओ जरागो ठीक अमहाय जरावनो सिनि बरम गनां नगेंद्र जमातिया समाचरण त्रिपुरा एडिसी हाफांनो खागैरमानि जुंनुखा ओ एडिसी हाफां बिसि 2026 बुबाग्रानि आइडियोलॉजी बाय तुइदुल जागै 24 ता सिपलांगै एडिसी हाफां खामानि ओ एडिसी ताबुक जरातै गाहामनो तंखो बसुकसे त्रिपुरा हानि ओ हिस्ट्री चेंज सुंगै थांखा बाक्साबा बुथारजाखा बुजाखा हिंदू 10 बाय अमहाय के खलायवे बराय रमानि हाय हिंगे ताकुते बुकुरो नरकले तामो वान सुप्लाय ओ तिनिनि ओ बिदुनि बिसिंगो कमेन्ट खाय साबायदि बेलाय बेलायनो हामबाय।